नहीं नहीं कोने में डाल दो Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै एसे जों बाजार खालामनो ओंखारदोंमोन ओमफ्राय प्लास नैबे न'आव जों एसे नायफैदोंमोन खामानि सोलिगासिनो नोंथांमोनहा नायनो हायो। दा बेखौ बे जोंनि ब्रादार इन ल मोननि फ्लेट बेखौ फुल रेनोवेट खालामदों आरोखि नोंथांमोनहा नायनो हायो। वायरिं ओमफ्राय वाशरूम फ्लोर गासिबो गोदान रेनोवेट खालामगासिनो। बे जाहैबाय किचेन। दा बन्द'नि समाव मिस्ट्रिफ्राबो गैया बन्द' जानानै दंथ'यो खामानिया एकदम नायनो हायो नोंथांमोनहा। दा एसे खोरखिफोर बन्द' खालामना फैदोंमोन जोङो। जोंनाबो गामियाव बिदिनो मोनसे न' फिसानो रेनोवेट खालामगासिनो गामियाव। दा बेबो बन्द' जानानै दंथ'यो। बेखौ माला स्टार्ट खालामफिनगोन मिथिया। 20 तारिखनि उनाव एसे रिलेक्सेसन थागोनदां आसामाव। खोनानाय मथ' 20 तारिखनि उनाव लेबारार्सफोर प्लास राजमिस्ट्रि जाय न' बानायदों बिसोरनि थाखाय एसे रिलेक्सेसन थागोन जानो हागौ। दा बेखौनो साननानै जोङो नेथ'गासिनो। गामियावबो खामानिया जाफिननांसिगोन। गामियावथ' बाहा मोनसे रुमल' बानायदों आरोखि। बे रुमखौ रेनोवेट खालामदोंमोन। बे जोंनि आबैनि रुममोन। दा बे जाहैबाय एन्टायर फ्लेट। दा जे जायगायाव थादों आङो एमसि रड बे जायगायाव एसे रिलेक्सेसन दं 10टानिफ्राय 12:30टासिम। नोंथांमोनहा जुदि खरसाफोर बायनोबा मैगं थाइगं ओमफ्राय किचेननि आइटेम्सफोर बायनोबा नोंथांमोनहा ओंखारनो हायो। दा जों बावनो ओंखारनानै बे जायगायाव एसे फैदोंमोन नायफैदोंमोन मा जाखो मा जायाखै। मिस्ट्रिफ्राथ' गैया। दा थांफिनगासिनो जोङो बाजार खालामनानै न'आव थांसिगोन। बांद्राय गोबावबो थाजाया बाहेरायाव मोजां नङा। दिनै 20 तारिख जाहैबाय। आइ थिंक 3 तारिखसोहालागै इन्टारस्टेट लामाफ्राबो खुलिनो हागौ सानदों आरोखि। खुलिबायोबा जोंबो चेन्नाइनिफ्राय बेंगलराव थांफिनसिगोन। फैनायनि उनाव बे गारिखौ जोङो मालाबाबो दिहुननाय जायाखै। नोंथांमोनहा नायनो हायो माबायदि मैला जाखो बियो। गारिया एकदम मैला जाजोब्बाय। नायगोन दा नोंथांमोनहा नायनो हायो गोजौनिफ्राय बेलकनि दङ। बेलकनिनिफ्राय डाइरेक्ट बाव मैला गोलैयो। ओंखायनो बेखौ एसे फासयनानै दोननानै जोङो दा बाजाराव थांसिगोन। र' बेखौ स्टार्ट खालामनायनि एसे मास मोनसे जाबाय। मास मोनसे जाय दिन फैदों बे दिननि उनावनो बन्द'। स्टार्टबो जागोन ना जाया मिथिया। र' स्टार्ट खालामनायनि स्टार्ट जाबाय गारिया। दा बेखौ एसे प्रवीण थोड़ा एक चक्कर मार के आता हूँ। पीछे से नहीं जा सकते, छोड़ दे कोई नहीं। तो थोड़ा आगे लेके पीछे कर देता हूँ मैं फिर। नहीं नहीं वही बोला आगे फुटपाथ नहीं मिन्थियामोन बाव फुटपाथसो बिनि उनाव एक राउन्ड फुल खालामबाय। र' नोंथांमोनहानो देखायनो नै फुटपाथसोमोन। मालायनि न'आव फैबा बिदिनो जायो। जायगाखौ मिथिया गिदिंनानै दोनफिनसै र'। गारिखौ अलमस्ट क्राश खालामबायमोन। र' नोंथांमोनहानो देखायफिननि माबायदि जायगायाव। लेके आ जाओ चलते हैं।
नैबे जाहैबाय नै संबा गोजौ औ खोलैफ्लांदों थांदिनि बाजाराव थांनायनि उनाव न'आव थांनांसिगोन बाजार खरस खालामनानै नोंथांमोना जुदि बायहेरायाव ओंखारथारोबा प्लिज वेयर ए मास्क ओमफ्राय न'आव सोहैनाय लोगो लोगो हैंडखौ सैनिटाइज खालाम नङाबा साबोनजों मोजाङै सु एटलिस्ट 20-30 सेकेन्ड्सनि थाखाय नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानदों जोंनि चैनला 1000 सब्सक्राइबार्स कमप्लीट खालामबाय थैंक यू सो मच फॉर योर सपोर्ट एंड लव दैट यू गाइस आर शोइंग टू दिस चैनल आशा खालामो नोंथांमोनहा बेखौ कन्टिन्यू खालामगोन ओमफ्राय बे चैनलखौ गोदान माइलस्टोनाव रिच खालामहोगोन खानायफ्राबो जुमब्रा बायदि जाजोब्बाय खानाय सिननो मोनाखै ससाइटिसफ्रावबो नोंथांमोना नायनो हायो बाव ससियेल डिस्टेन्सिंखौ बिराद मोजाङै फालिदों रावबो नुनाय नङा नोंथांमोनहा लामाफ्राव जुदि नायोबा बे जाहैबाय ससाइटिनि सिङावनो एकदम खालि लामाफ्रा एकदम खालि जोब नोंथांमोना नायनो हायो एफा एनै मुभमेन्ट दं दा रिलेक्सेसन टाइम नालाय 12:30 नोंथांमोना एसे मानसिफोर नुगोन खिन्थु बिदि बाहेरा बांद्राय नुनाय नङा क्या है एसबीआई बैंक एटीएम बैंक नहीं तो अपन रास्ते में वो देखे थे ना बैंक है हाँ वहाँ पे तो सोशल डिस्टेंसिंग की जगह उड़ रही थी बोला क्राउड बहुत है वहाँ बहुत ज़्यादा था बम्बे मेट्रो नहीं खामानि सोलिगासिनो गासिबो मेट्रो नहीं खामानि दं जेरावबो बेंगलरावबो मेट्रो जागासिनो दा बेबायदि बन्द समाव जुदि खुलिफिननांगौबा जेसेबां लेबार खामानि मावनो फैदोंमोन बिसोर गावबा गाव न'आव थांफिनजोब्बाय बोरै खामानिया बेफोरबायदिया स्टार्ट जागोन मिथिया बे खिथुनाव हस्पिटाल दंमोन नानिया बावनो जन्म जादोंमोन अपन तो पहुंच गए वापस नहीं गुड डैडी ऐसे नोनी थाखाय नानी थाखाय चॉकलेट डेटॉल हेड एंड शोल्डर ऐसे बेसिक जिनिसफोर लादों आरो थैंक यू ये जोड़ा है வெளியே வரக்கூடாது வந்தால் உடனடி நடவடிக்கை வாழ் दा एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आङो बे ब्लगनि थ्रुयै थैंक्स खालामनो सानदोंमोन थैंक यू सो मच फॉर ऑल योर लव एंड सपोर्ट बिदिनो गोदान आङो भिडिअसफोर लाबोबाय थागोन दे लोगो मोनफिनसिगोन until the next one take care bye bye